BPF आरो BJP एलायन्स जायोब्लाबो बिथांमोना देरहाया मानोना बिथांमोनखौ रायजो राजाफोरा जोगारखाबाय। खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा BPF आरो BJP राजखान्थि हान्जाखौ थांखिनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव हाग्रामा महिलारी आरो हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय जे बे समाव BPF आरो BJP राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया जुदि खौसेथि जायोब्लाबो बे समाव बिथांमोना देरहासारखाया मानोना बे समाव रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ सिगाङावनो जोगारखाबाय होनानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। BPआनो जा BPFआनो जा इभेन आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन दिनै BJPजों BPFजों जा एलायन्सनि बाथ्रा सिङाव थांगासिनो दङ थांनाय 5 इयार्सआवबो BJPजों BPFजों एलायन्समोन जेबो मावनो हायाखै। एबार BJPजों BPFजों एलायन्स खालामनाय सरकार दानो नागिरोब्लाबो बिसोरो जेबो जे मावनो हाया बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखाबाय नंखायनो BPF आरो BJPखौ जोगारखाबाय। रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारी दैदेननाय BPF आरो बे समाव हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय BJP राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया एलायन्स जानानै सिगाङावबो 5 बोसोर बिथांमोना सरकार जाखाबाय आरो जाय समाव रायजो राजाफोरनो बिथांमोना रादाय होनाय बायदि रादायखौ मावफुंनो हायाखैमोन। मोनसे समाव बिथांमोना सरकाराव दंमोन पावाराव दंमोन नाथाय बिथांमोना रादायफोरखौ रायजो राजाफोरनो मावफुंनो हायाखै जेबो खामानि मावनो हायाखै BJP आरो BPFआ मोनसे समाव आरो जायनि थाखायनो रायजो राजाफोरा जोगारनानै बे समाव UPPLखौ पावाराव लाबोदों एबा UPPLखौ रायजो राजाफोरा बोजबनानै लाबोदों। बेखायनो बे समाव बिथांमोना जे जेब्लाबो बे समाव एलायन्स जाब्लाबो बे समाव देरहासारनो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे सिगांनि सानाव BJP आरो BPFआ एलायन्स जाखांबाय 5 बोसोर सरकार जाखांबाय नाथाय बे समाव बिथांमोना जेबो खामानिखौ मावनो हायाखै रायजो राजाफोरनि थाखाय खामानि बिथांमोना मावनो हायाखै आरो फेलें जादों जायनि थाखायनो बै समाव बिथांमोनखौ जोगारनानै UPPLखौ पावाराव लाबोदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो रायजो राजाफोरनि थाखाय बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव बे समाव गोबां सुबुंफोरनो हानि मोनथायखौ होनो हाबाय एबा लेन्ड पाट्टा होनो हाबाय आरो बेनि अनगायैबो गोबां जौगाथायनि बिथिंखौ बे समाव गोजोन सान्थि एबा गोजोन बिटिआर हालामाव लाबोनो हाबाय आरो गोबां माने खामानिया बे समाव सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मोनसेल' रिफारेन्स होनो नागिरदों जे आं जेरावहाय लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ मानबेसि बिथांनि बिथोन बायदि मावनो खाबुखौ मोनदों गतिके थांनाय 17 बोसोराव हाग्रामानि दैदेननायाव BPFआ गासै 1623 न'खरनोल' हानि पाट्टाखौ होनो हादोंमोन। जोंनि दिनाव 50,000निख्रुइबो बांसिन हानि पाट्टा जों होबाय आरो 3,62,000निख्रुइबो बांसिन गासै हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय। बेनो मोननै रिफारेन्स। BPFनि समाव हाग्रामानि समाव 17 बोसोराव जोंनि रेभिनिउआ 21, 20 मालाबा 19, 18 खौल' थाङोमोन खिन्थु जोंनि मानब लिडारशिप प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारा बोसोराव जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 67 कोटिनिख्रुइबो बांसिन जोङो बोसोराव रेभिनिउ लाबोनो हादों। गुबुन फारसे जोङो हाग्रा बिफानखौ हाग्रा ओनसोलखौ जोङो कमप्लिटलि हमथानो हादों। मानो होनोब्ला मोनसे खोन्थाखौ नाय जे जोंनि दिनाव जोङो मोननै नेशनेल पार्क दानो हाबाय बा बानायनो हाबाय जायनि गेजेरजों जोंनि हाग्रा ओनसोला संरैखा जानानै फैबाय। बेनि अनगायैबो दुखुनांथाव बाथ्राया जादों हाग्रामाया जोंनि मानसिफोर जाय 35 लाख मानसिया बेवहाय रायजो जानानै दङ बिसोरनो हानि फोरमान बिलाइ होनो नागारै गावनि बिहावनि नामाव 3000 बिगा साहा बागान बानायनानै होदों। देरहासारा सासे EM हिसाबै 13टा साहा बागान बानायनो हादों। जों जुदि बेखौ गड़ हिसाबै नायोब्लाबो 8000निफ्राय 9000 बिगा बियो साहा बागान बानायदों। बेफोर जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बेखायनो जोंनि गेजेराव जा फारागथि 4.5 बोसोर आरो 17 बोसोरनि फारागथिया गोबां अख्रां आरो हाजों जेसेबां गोजान फारागथि दङ बेफोरबायदिनो BPFनि मावनाय आरो जोंनि मावनायनि गेजेराव फारागथि दङ। मानोना जोंनि डेभेलपमेन्टखौ दिनै गासैबो जाथि जनगोष्ठिया लैहोर नुजाफैदों। BJPआ जे ट्राइबेल डेभेलपमेन्टनि माखासे जेंनाफोरखौ जोंनि BPआनो जा BPFआनो जा इभेन आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन दिनै
बिजेपिजों बिपिएफजों जा एलायन्सनि बाथ्रा सिङाव थांगासिनो दङ थांनाय 5 इयार्सआवबो बिजेपिजों बिपिएफजों एलायन्समोन जेबो मावनो हायाखै एबार बिजेपिजों बिपिएफजों एलायन्स खालामनाय सरकार दानो नागिरोब्लाबो बिसोरो जेबो जे मावनो हाया बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखाबाय नंखायनो बिपिएफ आरो बिजेपिखौ जोगारखाबाय